दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि दिनै गोथार सारादुखौ खुंफुंनाय जायो। अदालगुरि जिल्लानि रौतायाव रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि गोथार सारादुखौ एबसु आरो नखरा जथायै आसार खान्थि बायदियै दिनै फुंनि समनिफ्रायनो खुंफुंनाय जायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमपि रोनग्रा नार्जारी, एमएलए एबसुनि गोबां दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बिथांनि गोथार सारादुखौ खुंफुंनाय समाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गोनां बाथ्राखौ बुंथियो। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, रुंसारि करेन्द्र बसुमतारीया बर' हारिनि थाखाय गोबां बिथिङाव बिहोमा होलांदों। लोगोसेयै बिथाङा सासे मेंनो रोङै गिनो रोङै हारिनि दैदेनगिरि आरो बिथांनि आदर्शआ अरायसम गोजोरै थांनानै थागोन होननानै मिरु एबसुनि दैदेनगिरिया फोरमायो। बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो सासे गोख्रों दैदेनगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि आरो बर' पिपल एक्शन कमिटिनि बिथाङा बारग' आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फानि जि सोमावसारनाय बे समनि बिथाङा बिपिएससिनि गिबि आफादगिरिमोन आरो बिथाङा सोमावसारनाय आरो माहारिनि हाबा मावनायनि सार्थआवनो पानेरि समस्ति आरो माजबाद समस्तियाव बिथाङा एमएलए हिसाबै आसाम बिधान सभायाव देरहासार जादोंमोन। करेन्द्र बसुमतारी मानगोनां बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो बिथाङा 3 अक्ट'बराव जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा बे बुहुमनिफ्राय बिदाय लादोंमोन आरो बिथांखौ न'खरनि आरो बिथांनि जायफोर मोजां हास्थायगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो गोथाङै फोथांना लाखिनो थाखाय बिथाङा जि बेरामाव गोलैनानै दङमोन बेनिखौ फाहामनो थाखाय नारा नाथा जुजिदोंमोन, नाथाय जोबथा समाव बिथांखौ जोङो लाखिनो हादिया। दा बे दिनैनि गोथार जि सारादुनि सान जोङो दिनै फुंबिलिनिफ्राय बिथांनि न'खराव जोङो मुसुखा बिथांनि मुङै न'खरनि गासैबो बिथांनि आंगो बिसि साबासि बसुमतारीजों लोगोसे न'खरनि फिसाज्ला आरो गासैबो मोनसे मुसुखा दिहुनदों बानायनानै बेखौ जों बेखेवबाय आरो बिथांखौ जि गामियाव सावदों दियाबारि गामियाव बे सावनाय गामियाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो लोगोसेनो बिथांनि मुङै दिनै बेयाव अल रिलिजियास प्रेयार गासैबो धोरोमारि आफादफोरनि मोनसे आर'ज गाबनाय जाहाथे बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो। बेखायनो बेयाव ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम आरो सत्संग आरो ख्रिस्ट धोरोमनि मोनब्रै आर'ज हान्जाया दा आर'ज गाबनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। लोगोसेयैनो जोंहा बिथांनि जे मुसुखा राजहुवा भाबै बेखौ मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबलांबाय। दा जोंहा बिनि उनाव बिथांनि मुङै जिउ खौरां बेखेवनाय पान्जाय आफादा दिहुननाय बे दङ गासै 370 पेजनि गिदिर मोनसे बिजाब आरो मोनसे बिथाङा बर' माहारिनि थाखाय बर' समाजाव मा बिहोमा होलांखो बिनि कन्ट्रिबिउसननि गासै बे मोनसे दलिल। लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो आं होननाय करेन्द्र बसुमतारीया जि लिरनानै गालांनाय बिजाब बेखौबो बेयाव सेबखांनाय जादों। बेनि उनाव जोंहा सावरायमेल दङ आरो बे सावरायमेलाव करेन्द्र बसुमतारीजों लोगोसे जिखिनि समरा समरि जायफोर दैदेनगिरि आन्दलनाव दङमोन आरो खाथिसिनाव थानानै हाबा मावदोंमोन बे गासैबो गोजाम जोंनि एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो मावथि आरो बिथांजों समरा समरि हाबा मावनाय बिथांमोनखौ जों लिंदों। दा दिनै जोंहा न'खरनि सोद्रोमाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफाद बे सारादुखौ जों जयै खुंफुंदों। एबसुनि गासै दखरा जिल्ला आफादफ्रा बेयाव बाहागो लादों आरो फैगासिनो दङ माखासे रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। लोगोसेयैनो बिटिआर काउन्सिलाबो नैबे सारादुखौ खुंनायाव बानजाय आफादखौ जथेस्थ' मदद हरदों। दा बेखायनो आं सानो जे हारिनि गेदेमा सुबुंफोरखौ सिबिनायाव बा मान होनायाव जों मालाबाबो बर' हारिया खम खालामबोफेराखै, दुलाराय बर' फरायसा आफादा खम खालामाखै। उननि समाव बिथांनि मुङै मोजां मोनसे थावनियाव बिथांनि मुसुखा आरो पार्क बानायनाया जोंनि एजेन्डायाव दङ आरो लोगोसे गुबुन गुबुन जोंनि जायफोर माहारिनि बिथिङाव हाबा मावलांदों एबसुनि बारग' दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोननि मुङै जों बिमुं दोनदों।
आरो करेन्द्र बसुमतारिनि मुङैबो जोङो मोनसे मोजां बिमुं दोनगोन जाहाथे बिथांनि मावनाय बिथांनि सानस्रि आदर्शआ जेब्लाबो गोथां जानानै थायो बिथाङा सासे मेंनो रोङै सासे गिनो रोङै आरो सासे जेथिंबो बिथिंथिं आखा फाखा सासे बर' हारिनि दैदेनगिरि आरो बिथाङा थांनानै आरो थाबावोमोनब्ला माहारियाव गोबां आरो अबदान होलांबावगौमोन दा दिनैनि समाव बिथांखौ जोङो गोसोखांनानै बे सारादुखौ जों खुंबाय आरो बे खुंनायनि गेजेरजों समाज आरो हारियाव बिथांनि हाबा मावनाया गोजोर जानानै थागोन होननानै जोङो मिजिंथियो गोजोन्थों